न' गया जादो दैलाङा सफैथारबाय सोगोम बिमा देग्लायलाय दाहोना रुवाथिखौलाय जोंहालाय बहा मोनबावनांगौ जाखो दे दाहोनानि थाखायथ' एसेबां जिंगासिनो गोनां खोथा गैया र' मानोना दाहोनाया देग्लायबो थाफिननायनि खोथा होखादों नाथाय रुवाथिखौसो बहा मोनो नै सोगोम बिफा बे साफागुरिनि रुफाथिखौनो सोंहैनाय जागोन नामा थायो थाया गाबोन फुङावनो सोंहैनायसाय सोगोम बिमा आं रुवाथि नागिरनो थांसै दा नों मोसौखौ एसे नायबानो जाबाय माहाजोनागै फै जिराय फै दा माहाजोनागै दिनैलाय मा थिनाव बोदों फैफेरा बाबाजै दैज्लां सफैनायखाय बे नोंसानि रुफाथिखौसो रुवाथि सोंनो फैदोंमोन नै रुफाथियाय मोनसेनो गय लाबोलाय जादो आदै जागोन दे ए फंबाय माहाजोनसो फैदों माथो नै बिफा जोंहा फिसाजोखौ माहाजोना गैया रुवाथि सोंफैदों नोंसोर मा बुङो मा बुंबावनो थांनानै सोंनानै नायदो नै आइ नों थायो ना थाया नोंनिफ्रायनो खोन्थाहरना ला फै थानायाथ' थायो आदै नाथाय माखासे सोंनो गोनां बाथ्रा दं मा बाथ्रा सोंनो गोनां दं देलाय सोंलाय आदै सेथि सोंलु आदैहा मोजां फिसाज्ला दंना गैया नैथि सोंलु आदै न'खराव माइ सौग्रा मिल टिभि आरो ओंखाम संग्रा गेस दंना गैया आरो बेफोर गैयाबा आं नोंसिनाव रुवाथि थाहैनो हानाय नङा थादो आदा बाजै मा जाबोखो सोगोम बिफा रुवाथि नागिरनो थांनाया मानोथो सिरि सिरि थाबाय थाखो ना रावखौबो मोनफ्लांबोआसै गैया आजिखालि माइ सौग्रा मिल टिभि ओंखाम संग्रा गेस गैयाब्ला रावबो रुवाथिखौनो थानो नागिरा आरो मोनोब्ला फिसा हौवा मोजां नांबावगौसोनो रुवाथि थाग्राफोरनो बेबायदि कन्डिसन बिगुलायनाय रुवाथिफोरखौ आं नागिरनो हानाय नंलालै सोगोम बिमा हायोब्ला नों नागिरदो गुबुनखौ नुखाना आं नोंखौ मा लांखानिफ्रायनो मिलखौ बायनो थिनखादों नोंबो हङैनो थाबोबाय नालाय दानिया मा जाबावनांगौ ध्यात मानो बायनो आंलाय मिल टिभि गेसखौलाय बर' हिन्जाव जानानै बर'नि गामियाव गायहेन उवालनि सोदोब गाबहोनो हायाब्ला मानोथो बर' हिन्जाव जाखो नोंसोरलाय दमासि बोथोराव अन देलिया खारदै खलङाव खारदै थालिया गासैबो हाथाय बाजारनि
जाग्रा लोंग्रा गानग्रा जोमग्राजोंल' दिन थाङोब्ला बर' हारिनि हारिमुवालाय बहाथो थाबावखो बिमा नांगौथाय गायहेन उवालखौनो हाथायाव बनसिना फानहैजोबनोसै आं नोंनिया हंबाथाय हंथारसै मानसिफ्रा जाम्बा ना सियान साननांगौ जाखो नोंखौलाय हाब गामिनि इसिबां मुंदांखा माहाजोननि फाफ्लियाव दिनै गाहाय उवालनि बिबान मानिबा खामानि दंब्लाबोथ' दाहोनाफोरखौसो लांफागौमोन ओइ आदा माहाजोन रथ'नाय न'खराव माबाफोर जाथाय जादों नामा आदा माहाजोन गरायनि गारिया मैदेरनि फाफ्लियाव मानो गाखोना थाहैखो आदा आरो दा बुंसै मास्टार फंबाय मेसें बोथोरावनो आंनि न'आव दैबानासो नांदों माने अर्थात मा जादों आदा बोथोरनि उल्था बार बारनायाव जोंनि न'खरा थेर बेथेर बायफ्लेलांजोबनो हमबाय फंबाय आदा नों मा बुंनो सानदों दानि जुगाव हा हु थानानैबो दाहोना रुवाथि मोनलिया उवाल गायहेन थानानैबो बर' गामियाव उवालनि सोदोब खोनानो मोनलिया बिदिब्ला बे गायहेन उवालखौ मानोथो नांबावगौ मास्टार फंबाय बिनिखायनो बे गायहेन उवालखौ ओरैनो फेसेवना गारस्लायस्लाय हाथायाव बन सिननानै फानहैनो नागिरबाय आं सिसि बिदिसो जादों रुवाथि मोननो थाखाय आदा बाजैनि न'खराव अरजोंबो नङासै नंगौ फंबाय रुवाथिखौनो नागिरनानै मोनला माथो र' आदा एसे धोर्ज हमथ' बे गामियाव नोङो देरसिन दावसिन आदा नोंखौथ' जों मा बुंनो आदा नाथाय नों बायदि एसे गिदिर माहाजोना उवाल बायनानै लामा थाबायोब्ला सिख्रि मानसिफ्रा नोंखौ खर'आव एम्फौ नांबाय होनना बुङा होनब्ला दानि जुगाव लेखा गोरोंजों लोगोसे माहाजोनखौबो मानसि गिदिर होनना बुङोलै आदा नोंसोर बायदिया दा खाथिखौ रोमादों समान आदा बेनिखायनो आं बुंनो सानो नांगौथाय नोंनि रुवाथिखौ आंनो नागिरना होफिनसै आदा थेवबो नों गावनि हारिमुनि उवाल गायहेनखौ न'आव लांफिनदो जागोन दे मास्टार फंबाय होमबालाय दाबावसै दै मास्टार फंबाय जागोन दे आदा ओइ आयै दै लाबोलाय फिसा दैया ओइ आफाया मानो उवाल गायहेन बायलाबायदों माबा फिसा आफाया रुवाथि नायनो थांनायाव रुवाथिजों मिल दंना गैया होननानै लाजि फोनां हरजादोंनो बिनिखायनो गायहेन उवालखौ हाथायाव बन सिननानै फानहैनो थांदोंमोन ओइ आदा माहाजोन
नै नोंसानि रुवाथिखौ लाबोबायमोन आं। ए लाबोबाय मास्टार फंबाय। औ आदा लाबोबाय। सोगोम बिमा सियारा लाबोलाय नै मास्टार फंबाय फैदों। थांलाय बिमा आलासिनि दै लाना फैलाय। र'लायनि हाब अखा हाबायलै माथो मास्टार फंबाय फै गोजौआव फै। बैसाग मासनि अखा नालायब्रा दानो हायो दानो नागारो। नङा माथोब्रा आदा। बिदिनोसै आरो माथो बुंबावनो। न' गया जादो आगै। बिदिबा थाथ'दो आदा। दे फंबाय जागोन दे। जारौ माजुनि खोथाखौ मोजाङै मानिना सोलिदो। थादो बाजै। जागोन दे आगै। थांलायदो बिदिब्ला। फै नानि आं नोंनि रंखौ देखायहैनि। थां बिमा लानानै थांदो। ओइ लाफाथि आयं माइ सौनो सिखारद' सोरांबाय नै। सिखारनोसै आयं।
Faido ayong mabar. Hode ayong ang dince. Tangda ayong tersilo tas wide ang dinese. Nu ada saya. Binanau, nani munga ma. Angni munga Lafati ada. Are nemu begamini bisbang faraina jado. Angni gamini munga Taisuguri ada. Ang metrik pas ada. जोंहा न'आव गोरिबथार बेनिखायनो रुवाथि थानो गोनां जाबाय। आं कलेज फरायनो गोसो दंमोन आदा होमबाबो फरायनो मोनासै। नोंनि आखाया मा जाखो बिनानाव? दहाय फुङाव आयंजों माइ सौफानाया थिफुदों। आंहा माइ सौनाय हुदा गैया नालाय। नोंस्रा माहाजोनब्लाबो माइ सौग्रा मिल गैया नालाय। नोङो जोंनाव फैनानै जोबोद खस्थ' मोनबाय नङासै बिनानाव? बिब्दि होननानैनो आंखौ गाज्रि दामोन बिनानाव। र' आं दा बावैनो मिलखौ बायना लायथारसै। नोंनि खस्थ' मोननायखौ रेजें खालामनो नाजागोन आं बिनानाव। हरलाय बिनानाव आखाया। आइदैया आदाया मालायनि सानाय सुनायखौ मिन्थिथारा। मानो बिदिथाय आदाया? मेगननि नोजोरा आंनि नोंखौनो नांबाय गोरबोनि देरायाव आङो नोंखौनो दोनबाय जिउनि अनजालुनो आंनि गोसो Lafati ayong. Lafati ayong. Faido serangtarबाय नै माइ सौनोसै। दिनैलाय माइ सौनायालाय माथो सासेनिल' आवाज खोनाखो। र' नायनि आं। ओइ लाफाथि रुवाथि जानानै नों मानो माइ सौफायाखै? माइ सौनो हायाब्ला आंनि न'आव मानो रुवाथि थाफैदों? आंनो नाङा बिदि रुवाथिखौ। दानो ओंखारलां।
थांसै आयं। मानो थांनो आयं? आं माइबो सौनो हाखाया नालाय। मा जाबावगोन बे लबिया बोराइजों मोनखानाय रुवाथिखौनो होखारना लाबाय। दानिया सोरखौ मोनबावनांगौ जाखो? दानिया मावजोबथों दैलांनि खामानिखौ बे फाफि बोराया। माथो नुवाखिसै आंलाय ना लांजाबायदोंसो गैया नोमफाया माइ सौनो हायैनि होखारहरबाय। apa lapis kemana ukurku masih dan ini ngeri kukunan di bumi nuasai beta मा बुंदों नोंलाय? माइ सौनो रोङै रुवाथिया आंनि न'आव जायगा गैया। ma gerberin deh ya udah sudah nama apa beta मा बुंदों नोंलाय? aduh ha Ang gobro mil benalan hangsai. Silahai nोंसोर बिमा फिसा सानैखौ। फिसाला थारानो बिफानि बादगा खामानि मावनो हायोब्ला आं मालाय मानो हाया। जोंबाय बे उवालालाय मा दाय जाखो? उवालखौ मानो दानखावजोबखो? मानो दानखाव जानो? बर' गामियाव उवाल गायहेननि माइ सौनाय हारिमु गैयाब्ला बे उवाल गायहेनखौ मानो नांगौ?
नाङा नाङा मोनसे समाव नोंसोरबायदि फिसाखौ बर' बिमाया वाल हमथा हमथा जोनोम होआखैमोन नामा? बुं बुं सोगोम बिफा। सोगोम बिमा आंनिनो गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा होदो आं दिनैनिफ्राय बेबायदि मावथारलिया भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालां आरो बे खाथियाव ओंखारनाय बेल घन्टाखौबो बुख्रुबना गालां जाहाथे जोंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांमोननिसिम सहैयो आरो बेजों लोगोसे कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलायदो भिडिअआ बोरै जाखो आरो माबायदि जानांगौमोन